अफ्रिनि न'आव बाइक मोनसे बिनि उनाव बाइकआ दायो पुलिस थानायाव दंहैयो जाथाया मा अफ्रिया बाइकखौ बबेनिफ्राय मोनबोदों पालसार आरो गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म सारा दायो बिपिएफआव थाङोब्लाबो इउपिपिएल हान्जाया जेबो मुंबो इफेक्ट गोलैया होननानै जोंहा डायनामिक लिडार इउजि ब्रह्म सार आसामनि केबिनेट मिनिस्टारा बुंदों। बिनि बे बिपिएफआव थाङोबा बा दस्रा हान्जायाव थाङो अब्लाबो इउपिपिएलनि बर्डआव जेबो एफेक्ट जाया जों मिथिगौ गामि सिं सिं। नोंथांमोना खोनानो मोनबाय बिथां इउजि ब्रह्म सारा मा बुंदों। बिपिएफआव बा अबेबा थाङोब्लाबो सांग्रां ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव जेबो इफेक्टआनो गोलैयानो जेबो इफेक्ट गोलैया थारमाने गावसोरनो सरकार दाखागोन। दानिया फैदो गुबै खौराङाव अफ्रि दैमारि जाय बिथांनियाव दिनै मोनसे घटना जानानै थांदों। सोराङैनि सिगांनो खोमसियाव पालसार मोनसे बाइक दोननानै थांदों जाहैदों जेब्ला बायहेरायाव ओंखारो हासुनो थाखाय अब्ला बे समाव गैयामोन बाइकआ गाव फोरमायहरनाय बायदिब्ला बिनि उनावहाय सोरबाफोर इमारजेन्सियाव दोनलांदों नामा साननानै नेबाय सानसे नेबाय मोनाजासिम अब्लाबो मालिकआ गैया रावबो माने सोर गालांदों जेबो डिटेल्स गैया जायनि जाउनाव बिथाङा सन्देह जाबाय जे गावखौहाय माबा मोनसे षड़यन्त्र खालामनो नाजादों बिनि थाखायनो थाबैनो पुलिस स्टेशनाव इनफरमेसन हरनानै बाइकखौहाय दायो पुलिसफ्रा दैखांनानै लांबाय आरो थ' बेखायनो गोबां साबधान जानाया गाहाम दायो इलेक्सन खाथि नालाय सोरनि मा सोरखौ माबोरै बदनाम खालामनानै इन्डिभिजुवेलखौ सासेखौ बदनाम खालामनानैनो बबेबा पार्टिखौ बोरै निच्चा देखायनो हागोन नैबेखौहाय नाजागासिनो खायफा दाख्लै बेखायनो दतमा बियाबनिफ्रायबो प्रकाश सारा मोनसे खोथाखौ बुंदोंमोन ज' जानायनि खोथायाव जेब्ला खोथा ओंखारबाय थायो डाइरेक्ट इनडाइरेक्ट बे ज' जानायाथ' दानि मुहुर्तआव जाफैखाला सिगांनो 2020आवनो जाबोआखै आरो जोंहा माखासे आफादफ्राबो बै समावनो रायलायाखै दासो मानो डाइरेक्ट इनडाइरेक्ट बेफोरो हाग्रामा महिलारि सारखौ ब्लेम खालामफैनाय हाग्रामायानो ज' जाया बेनि एखुथा नैबिदिसो टारगेटआ होननानै दाख्लैहायनो प्रकाश सारा बुंदोंमोन थिग बेबायदिनो एबारबो किसुमाननियाव जाथाय खालामनानै माने ब्लेम खालामनाय आरो पार्टिखौ बदनाम होनाय नैबे टारगेट षड़यन्त्रखौ जों नुनो मोनगासिनो दङ बेखायनो साबधान।